बेला बिस्टरि बि.डि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। अन्नानै लोगोसे शेयार आरो लाइक। जिउआव ओरैबायदि दुखु खस्थ' जायनि थाखाय गोसोनि रावफोरखौ बेखेवनानै होनो हायो। जाय आंनि गोसोआव जिउनि लामायाव अराय समनि थाखाय गसंफैयो। दसे सम मोजां मोनलायनायनि थाखाय मा खालामना गारलांजोबखो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालाम। सोरनिबा थाखायसो जै जानानै थांबाय। मोजां मोनलायनाय अनलायनाय गासिबो बे मोनसे। जेब्ला नोंखौ सोरबा मोजां मोनोब्ला बियो नोंखौ बिलाइना हरगोन बे खोथा नङा। नाथाय बेयाव मोनसे राव दं। गुबुनखौ लानानै गुबुनखौबो दुखु होनाङा माब्लाबाबो। मानोना गावखौबो दुखु होनानै लानाङा। दा नों गावनि लामायाव आगान होनो हाबाय। जायखौ नों मोजां मोनो बा बेखौ नागिरनानै मोना बिनि थाखाय आं आखाइ हानानै लागोन बे बाथ्रा नङा। जेसेबां गोसोआव मानोना गाज्रियानो दा सानथों अब्लाबो गावखौनो जिउ फोजोबना लानायखौ माब्लाबाबो साननानै लानो हाया। सम लानानै बयबो मानसिया सोलायलांजोबो। नाथाय बे मोनसे समखौल' नेनानै था।